नै जों दा बेरायगासिनो दं दालां बानायलायबावबाय बरिया बेयाव ना फिसिनाय दं नै नोंथांमोनहा नायनो हागोन बेयाव वाव मा मा दं इयाव ना नै इयो ना आर'नाइ बिबार बारि आर'नाइ दं नै खाम आइ लाभ सिसुपानि सेरजा जेखाइ खबाइ बागुरुम्बा मोसानाय दंफाङावनो आर्ट खालामथारनाय इयो वाव एनाकन्डा मानि दं माथो लाभ लसान जिराबा ओमफ्राय नै ना गान्दा टाइगार ओमफ्राय नै मामोनलाय धनेस ना मा होनोमोनलाय बेखौ धनेस गोजौ दं खाम दामनाय नुफुबावलालै बेखौ मोजां खाम दामनाय ओमफ्राय अजगर एनाकन्डा मा मा दङ आगोललाय सेसा नैबेखौ मा होनोमोनलाय बेखौ मै ओमफ्राय हनै अक्ट'पास ओरैजाय लामा खान्दाय नैबे लामा खान्दाय बै लामा खान्दाय गिदिर मोफौ गिदिर हेभि गोजौआव एबसु लं लिभ गलाघाट